हेलो लोगोफोर दिनै मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ जोबोर बरायनाय थाबाय। नोंथांमोना मिथिगौ जे बोसोरफ्रोमबो मेट्रिक पास जानाय फरायसा बिथांमोना थामहिनबा जायफोर फरायसा बिथांमोनानो फार्स्ट डिभिजन मेट्रिकआव उथ्रिसार जानो हादों बिथांमोननो आरबास थामहिनबा आनन्दराम बर' एवार्ड स्किमनि गेजेरजों गंफा लेपटप होनाय जायो। स' बिदिब्ला देग्लायबो 2022 बोसोरनि थाखाय बेनि जि अनलाइन एप्लाइ बियो जागायबाय। स' नोंथांमोना बेनि थाखाय एप्लाइ खालामनो हासिगोन आरो बेनि थाखाय मा डकुमेन्ट्स नांगोन आरो माबोरै एप्लाइ खालामनांगोन बेनि गासै प्रसेसखौ नोंथांमोननो बे भिडिअनि गेजेरजों आबुङै फोरमायनानै होनाय जागोन। बेखायनो भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबनायसिमल' नायलांबाय थादो। मिथिखागौ जे बान्थाखौ देग्लायल' होनाय जायाखै, थांनाय 2005निफ्रायनो जायफोर फरायसा बिथांमोना मेट्रिकआव फार्स्ट डिभिजन मोननो हादों बैसोर बायदि फरायसा बिथांमोनानो बे बान्थाखौ होबोबाय थानाय जादों। आरो नाथाय देग्लायनि मोनसे दुखुनांथाव बाथ्राया जाहैबाय मा, देग्लाय फार्स्ट डिभिजन थांनाय फरायसा बिथांमोना बे बान्थाखौ मोननाय नङा। जायफोर बिथांमोनाखि 75% प्लास मार्क्स मोननो हादों बैसोर बायदि फरायसा बिथांमोनाल'सो बे लेपटपखौ मोननो हागोन होननानै बुंदों। स्किमनि नामा जाहैबाय आरबास थामहिनबा आनन्दराम बर' एवार्ड स्किम 2022। बिनिफ्राय एग्जामा जाहैबाय HSLC थामहिनबा आसाम हाइ माद्रासा एग्जामिनेसन। बर्डआव दङ 7 आरो बेनिफ्राय पार्सेन्टेज महरै 75% एबा बेनिख्रुइ गोजौआव थानाय फरायसा बिथांमोना बेवहाय एप्लाइ खालामनो हागोन होननानै बुंदों। पासिं इयाराव थाहैबाय 2022 थामहिनबा जायफोर फरायसा बिथांमोना देग्लाय 2022 इयाराव पास जादोंमोन बैसोर फरायसा बिथांमोनाल'सो बेवहाय एप्लाइ खालामनो हागोन। अर्गानाइजेसन टाइपआ जाबाय गभर्नमेन्ट अफ आसाम। बेनिफ्राय एप्लिकेसन प्रसेसआ जाहैबाय अनलाइन आरो बेवहाय एवार्ड एमाउन्ट महरै थागोन 16,000 रुपिस नोंथांमोननो केस प्राइज होनाय जागोन होननानै बुंदों। बेनिफ्राय बेवहाय अनलाइन एप्लाइ खालामनायनि स्टार्टिं डेटआ जादोंमोन थांनाय 15 जुलाइ 2022निफ्राय लानानै लास्ट डेट महरै थागोन फैगौ 30 जुलाइ 2022 सिम थागोन होननानै बुंदों। भिडिअ बेवहाय एप्लाइ खालामनो थाखाय मा डकुमेन्ट्स नांगोन। स' बेवहाय फोरमायखानाय बायदि नेम अफ डकुमेन्ट्सआव जाहैबाय नाम्बार 1आवनो दङ नोंथांमोननि जि HSLC थामहिनबा AHMनि जि रल नाम्बार नोंथांमोना बेहाय थानांगोन आरो बेनिफ्राय डेट अफ बार्थ नोंथांमोननि नांगोन। बेनिफ्राय केन्डिडेटनि पासबुक बेंक पासबुक नोंथांमोना बेवहाय होफानांगोन होननानै बुंदों। बेनिफ्राय मोनसे एक्टिभ मबाइल नाम्बारखौ नोंथांमोना बेवहाय होनांगोन आरो बेनिफ्राय 5 नाम्बाराव दङ इमेल आइडि। बेवहाय गैयाब्लाबो जागोन, बे अपसनेल। नोंथांमोना बेवहाय बे मोनबानि जायखिजाया मोनब्रैखौ नोंथांमोना होनो नांगोन, नङाब्ला नोंथांमोना मोनबाखौबो होयोब्लाबो मोनबाखौबो होनो हागोन। बेवहाय अनलाइन एप्लाइ खालामनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो sevaonline.org अफिसियेल वेबसाइटखौ नोंथांमोना टाइप खालामनानै होनो नांगोन। अब्ला नोंथांमोना जे बेवहाय बर्ड अफ सेकेन्डारि एडुकेसन आसाम थामहिनबा सेबानि अफिसियेल वेबसाइटआव फैनो हागोन। अब्ला बिनिनो नोंथांमोना दानिया गाहायथिंजाय फैयोब्ला नोंथांमोना बिथिंजाय गाहायथिंजाय फैबाय था। गाहायथिंजाय फैनायनि उनाव नोंथांमोना बेवहाय नुनो मोनगोन सेबानि जि अफिसियेल वेबसाइट बेवहाय लिंकआव क्लिक खालामनो होदों। नोंथांमोना बेवहाय क्लिक खालामनानै होदो। क्लिक खालामनानै होनायनि उनाव दानिया बे जिथु सेबानि अफिसियेल वेबसाइट बेवहाय ओंखारनानै फैबाय। बिनिनो गाहायथिंजाय फैयोब्ला नोंथांमोना बेवहाय लेफ्ट साइडआव नुनो मोनगोन गिबियावनो दङ साबमिशन अफ बेंक एकाउन्ट डिटेल्स केन्डिडेट हु हेभ पास्ड HSLC AHM एग्जाम 2022 सेकिउरिं स्टार डेस्टिनेसन मार्क नोंथांमोना बेवहाय क्लिक खालामनानै होनांगोन। क्लिक खालामनानै होनायनि उनाव दानिया बेबायदि पेज खेवनानै फैगोन आरो नोंथांमोना बेवहाय माखासे इन्सट्राक्सनफोर दङ, नोंथांमोना बेखौ फरायनानै बेवहाय बुजिनानै लानो हागोन। स' बेनिनो दानिया मा डकुमेन्ट्स नांगोन बेवहायबो फोरमायनानै होदों। नोंथांमोना बेखौ आबुङै फरायनानै लानो हागोन। दानिया एप्लाइ खालामनो थाखाय नोंथांमोना राइट साइडआवहाय नोंथांमोना बेवहाय नुनो मोनदों लगिननि अपसन दङ। बेवहाय नोंथांमोना नोंथांनि जि रल आरो नाम्बार बेनिफ्राय डेट अफ बार्थ नोंथांनि एडमिट कार्डआव जि डेट अफ बार्थआ दङ नोंथांमोना बेखौ होनानै बेवहाय लगइन खालामनानै होनांगोन। बेबायदिनो जेब्ला नोंथाङा नोंथांनि रल आरो नाम्बार बेबायदिनो डेट अफ बार्थखौ होनाय लोगो लोगोनो बेवहाय लगइन अपसनाव क्लिक खालामनानै होनाय लोगो लोगोनो नेक्स्ट पेजआ गेवनानै फैगोन। नोंथाङा दानिया नोंथांनि जि फर्म बेखौ नोंथांमोना नोंथांनि इनफरमेसन बायदि गासै बेवहाय मा नांगौ बेफोर गासैखौबो होनानै नोंथांमोना बेबायदि साबमिसन खालामनानै लानो हागोन। स' बेवहाय आंनि आखायाव रावनिबो बिदि रल नाम्बार गैयैलाय नोंथांमोना बेबायदि दिन्थिनानै होनो हानाय जायाखिसै। मानोना बेवहाय जायफोर बिथांमोनानोखि 75% मोनदों बैसोर फरायसा बिथांमोनाल'सो बेवहाय एप्लाइ खालामनो हागोन। बाखि रावबो फरायसा बिथांमोना बेवहाय एप्लाइ खालामनो हानाय नङा। स' बेखायनो आं बेवहाय एप्लाइ खालामनानै नोंथांमोननो दिन्थिनो हानाय जायाखिसै। दुखुनांथावना बाथ्राया जाहैबाय मा, नोंथांमोना देग्लाय 2022 बोसोरनि थाखाय आनन्दराम बर' एवार्ड स्किमनि गेजेरजों लेपटप मोननो हानाय नङा होननानै आसाम सरकारथिंजायनिफ्राय फोरमायनानै होदों आरो बेनि सोलाय नोंथांमोननो केस मानि होनाय जागोन होननानै बुंदों। आरो बे केस मानियानो जाहैबाय गासै नोंथांमोना बेवहाय 16,000 रुपिस नोंथांमोना केस प्राइज मोननो हागोन होननानै आसाम सरकारथिंजायनिफ्राय नोंथांमोननो फोरमायनानै होदों। दिनैनि भिडिअ बेखिनियानोसै। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै गासैखौबो बुजिबाय जानांगौ। आरो जुदि माबाफोर सोंना थाबावबायब्ला नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव थांनानै कमेन्ट खालामहरनो हागोन। आरो जुदि नोंथाङा चेनेलाव गोदान नायगासिनो दंब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो थाखाय दाबावगारदो।